फरायसा आफादा फ्राय 20था बोसोर दाजानायनि उनाव जिल्ला एबसु हिसाबै दिनै बोसोरसालिया जथुम्मा खुंदों सालबारियाव। आरो बे गोलाव समाव माब्लाबा बरपेटा जिल्ला, माब्लाबा नलबारि, माब्लाबा कामरुप आरो उननि समाव बाक्सा जिल्ला हिसाबै सिभिल एडमिनिस्ट्रेसन दाजानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बाक्सा जिल्ला एबसु हिसाबै बिमुं होनाय जादों। नाथाय जोंनि जि आदर्श, जोंनि जि माहारिबाद, जातीय सत्ता, जातीय चेतना दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिनियाव मालाबाबो दोरोदाखै, खमायाखै। जिल्लाया मोनसे समाव गोदानै दाफिनदों, सिमफायदों आरो दाफामफिननाय जादों। बे मोनसे मोनसे एचिभमेन्टनि उनाव BAC नि उनाव BTC नि उनाव BTR नि उनाव दा बेखायनो आं सानो जे बड'फानि जे आदर्श गेरेमसा माहारि दानाय, माहारिबाद, जोंनि जि सोलोंथाइ इडुकेसन, जोंनि जि एमप्लयमेन्ट, जोंनि जि इक'नमि, जोंनि डेभेलपमेन्ट आरो बेनिबो गोजौआव बड'फाया जि आल्टिमेट मोनसे थांखि होनानै गालांदों, जि आलादा रायजोनि जि थांखि, जे बड'फानि जि गेरेमसा माहारि भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि जे मोनसे टारगेट आरो डेस्टिनि, बेयाव एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा डिटारमाइन। आरो बे खोथाखौनो आङो दिनै बाक्सा जिल्ला एबसुनि बे अपेन सेसनाव बुंदों। लोगोसे गोबां जेंना सुस्रांजाबाय, आरोबाव सुस्रांजानो गोनां दंबावो। BTR गोरोबथानि दफाफोरा माखासे मावफुंजाबाय, माखासे मावफुंजानो गोनां दंबावो। 5 बोसोर BTR सुक्तिया आगान होबाय। दा बेखायनो बेयाव 6 शेड्युलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों मर अट'नमिनि खोथा, मर पावारनि खोथा, मर फाइनेन्सियेल बेबस्थानि खोथा आरो सिमा बारायनायनि खोथाया बेयो आधा मावफुंजानायनि उनाव जोंहा मोनसे आत्मबिश्वास दङ, मिजिं दङ, फैबाय थानाय 2 मासनि गेजेराव बे जि गोजोन गोरोबथा, बे जि सुक्ति, बेयो मोनसे गोजौ मर्यादा मोनगोन आरो बेनि गेजेरजों BTR आ पावारफुल जागोन। बर'फोरनि जि मोनसे फुल फ्लेजेड मर्यादा, कार्बि आंलंनि ST हिलनि जि मर्यादा, बेबो गोख्रैनो जाफुंनांगौ। बे खोथाखौ जोङो फैबाय थानाय 8 तारिखआव 8 जानुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गासै आसाम नाङै डिस्ट्रिक्ट वाइज सिट इन डेमनस्ट्रेसन सुबुं होस्रिखावनाय हाबाफारि एक फैगोन। बेयाव समस्तिनि फिगारा फैगोन, समस्तिनि नाम्बारा फैगोन आरो बे नाम्बारा आयेननि महराव मोननायनि उनाव बेनि डेलिमिटेसना जागोन आरो डेलिमिटेसन जानाय लोगो लोगोनो बे डेलिमिटेसननि आधाराव जेरै दा पन्सायत डेलिमिटेसन जाबाय, एसेम्ब्लि बा पार्लियामेन्टनि डेलिमिटेसन जाबाय, सेम प्रक्रियायाव डेलिमिटेसननि उनाव बिसायख'थिखौ जोङो बेयाव खुंनो हागोन। दा बेखायनो बे मेटार अफ टाइम आरो फार्स्ट बेनि थाखाय आयेननि मर्यादा मोननांगोन। आं बुंनो नागिरनाया जे 8 तारिखआव सोलोंथाइनि दाबिफोरखौ लानानै सिट इन डेमनस्ट्रेसन जों हाबाफारि लादों, गोख्रोङै जों सोमावसारगोन। आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों, बिथांमोना प्रतिश्रुति होदों, प्रतिश्रुतिया डिले जादों, बिथांमोना मावा होनना बुङाखै, जानाय नङा होनना बुङाखै, खिन्थु जि प्रतिश्रुति होदों बे टाइमनि जायाखै। बेखायनो जोंनि आसाम जुडिसियेल सार्भिसाव बर' साबजेक्ट सोनाय, बर' लेंगुवेज सिटेटआव बर' लेंगुवेज सोनाय, 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि थिसननाय, 35 मडेल हाइ स्कुल गायसननाय, टिचार एपइन्टमेन्ट, स्कुल प्रभिन्सियलाइजेसन, गासै मोन 15 दाबिखौ लानानै जोंनि धर्नाया जादों।